गिबियावनो खुलुमबाय रायजो राजाफोर लोगोसे आंनि रेंहा बड' चेनेलाव गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लाबाय। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। चेनेलखौ प्लिज भिडिअखौ नायनानै ओरैनो दागालां, नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार अननानै खावलायनाय थाबाय आंनिफ्राय। आङो दिनै रायजोफोर मोनसे भिडिअ लानानै फैबावदों, एकदम नोगोद मोजां नायनो। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो बुजिसिगोन मा भिडिअ। आं भिडिअखौ नोंथांमोननो दसेनि उनाव देखायगोन। नोंथांमोनहा आरो लोगोसे भिडिअखौ स्किप खालामनाङा, भिडिअखौ जोबजासे नायबाय था। रायजोफोर गोबाव खालामलिया, आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांसै। रायजोफोर भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायथारनोसै नै। दसेनि उनावनो भिडिअखौ नुसिगोन। भिडिअखौ नुब्लासो बुजिगोन नोंथांमोनहा मा भिडिअ। भिडिअखौ नायनानै ओरैनो दागालां, एकदम साबस्क्राइब खालामना गालांथारलै रायजोफोर। गले गले खावलायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आरो गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय, लोगोसे बयखौबो सारप्राइज नाय लोगोफोर बेनिफ्राय सुरु जाबाय नै। द्रामाव हैनो होनदोंमोन मानसिफ्रा, ओमफ्राय माने द्रामाव हैयाखिसै। गावसिनो सोंनोसै होननानै माने द्रामाव हैयाखिसै आसोलफ्रा। नै मा दख'ना होनोथाय? नायदो नै लोगोफोर, नोंसोर लागोना मा बिदि लाना खारनाय, जों लागोना बिदि लाना खारो नै। थाबायै थाबायैनो माने बिसोरनि आथिङा बुदलाबायजोबनोसै आरो दा नायल'। फुरा थाल गैयै जासिगोन बिसोर मानसिफ्रा। मोनसेबा माहाय थाबोबाय। ओरैबायदि बिहुस उन्दुलाबायनोसै बिसोरो। सप्तासेजोंसो हागोन। दिनै खारजोबनो हायो। दिनैनो खारजोबनो हायोनो लोगोफोर। नै दख'नाया बेबायदि लादों नै। मोसौ हाथाया बेनो आगर गुबै ना मा होनो बिदिखौ? आगर गुबै दख'नानो। नायदो नै एसे मोसौ हाथाय दख'नाया माबायदि जायो, नोंथांमोनहा नायब्लानो जाबाय। ओंख्रि गैला, ओंख्रि दंना गैला ना दहायनि? जाजोब्बाय? नोंसोर ओंखाम जायाखै पिंके? लोगोफोर नोंसोर खोनाखाबाय दा? दासिमबो ओंखाम जालायाखै। ओरैबायदि समयसा। नै बेखौ ओरै बारहोनानै दोनसै दा। खारै खारैनो खयथा लादों? 14थानो। नै गोसोमा दोंसेल'नासो दं नै। 14था दख'ना, लकेलनि दख'ना सोंनाय। नायनानै लादो।
मानसिफ्रा रायलायनो गोसो दंमोन ओमफ्राय दा बोरैबा जारला जोब्बायना सान्दुंजों रायलायनो गोसोआनो जाद्लायाखिसै एकदम बोरैबा जारला जोब्बाय मानसिफ्रा नङाबा नोंथांमोनजों रायलायहोगौमोन आङो हिट जारला जोब्बाय बिदि सान्दुं गोसायाव बयबो रागजोङो जोंनायालाय नै लाना थांलायबाय नै दिनैनो खारजोबनो हायोनो लोगोफोर नै दख'नाया बेबायदि लादों नै नायदो नै एसे जाजोब्बाय नोंसोर ओंखाम जायाखै फिंखे नोंसोर खोनाखाबाय दा दासिमबो ओंखाम जालायाखै ओरैबायदि समस्या नै बेखौ ओरै बारहोनानै दोनसै दा खारै खारैनो खयथा लादों 14थानो नै गोसोमा दोंसे जनासो दं नै 14था दख'ना लकेलनि दख'ना सोंनाय नायनानै लादो मानसिफ्रा रायलायनो गोसो दंमोन ओमफ्राय दा बोरैबा जारला जोब्बायना सान्दुंजों रायलायनो गोसोआनो जाद्लायाखिसै एकदम बोरैबा जारला जोब्बाय मानसिफ्रा नङाबा नोंथांमोनजों रायलायहोगौमोन आङो हिट जारला जोब्बाय बिदि सान्दुं गोसायाव बयबो रागजोङो जोंनायालाय ना थांलायबाय नै रासो खायनांगौखौबो एसे देखायनांगोन ना नङा जानाय खुन्दुंखौ बारबा मा जायो होनदों थोआ जायो आयदै दे एसे ओरै नायलाबायलाय सानैबो नायनायनि टाइम गैया जोंहा गरमफ्रावहाय दे एसे ओरै नाहरना बिफ्राव गजोबलाय लांबाय नोंहा नाहरनायनिसोबो जादों गोसोआव मा जालाय लांबाय आंहा खालाय लांनो गामलायाव जिरायलाबो स्रि सायो हायाव जिरायलाबो आथिं सायो जाबायहाय माथो माबायदि मोनदों नोंसोरलाय सि सोंनानैलाय मोजां मोनदों इन्टारेस्ट मोनदों खारबावनोसैसोलाय नै एक्सारसाइस खालाम गोर मा होनो बिदिखौ इभिनिं एक्सारसाइस दे एक्सारसाइस बिदिखौ दा
थोङा गय दा होनदांहाय बियो साननि एक्सारसाइज खालामदों खाबादि गिला गेलेदों मानसिफोरनि मर्निंआ जोंनि दे मा होनो बिदिखौ रासो खायनाय गोगोम थांखाबायबो ना हनै माथो एसेबां नांबावगौ थ' रायजोफोर नै आं दाखालि नोंसिनो सि सोंनाय खोन्थानाया फाइनालि माने दिनैहाय हानायनि बेलायाव फैबाय नायबानो जाबाय नै मथा मथि दा खानजोबनो हासिगोन नै सानथाम लाबाय सानथाम नै नायबानो जाबाय नै मा रोखोम नुखो मा रोखोम नुखो खोन्थाहरदो आसलफ्रा जोंनिया सानथामजोंनो खोंजोबबाय थ' रायजोफोर बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों मोजां मोनदोंबा मोनसे मोजां लाइक खालामना गालांदो ओमफ्राय मोनसे कमेन्ट हरनानै गालांदो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम हाजासे आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामलां जेन' नोंथांमोननि अननायखौ मोननानैनो आङो मोजां मोजां जे भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थानो हानाय बायदि लोगोसे नोंथांमोनहाबो थाब थाब माने साबस्क्राइब खालामना 1K खालामना होदो थ' गुसुं भिडिअआ बेनोमोन रायजोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थ' बाय बाय थेंक इउ